बिटिआर एकर्डनि बेरेखायै दा पिआइएल जायफोरा हाइकर्टआव बे पिआइएल खालामदोंमोन बिथांमोननि बेरेखायै खुद्रिसारनानै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा दा बिथांमोननि दिनै मुसुखा सावगोन आरो सावनो थाखाय दायो साखाफारा जादों आं दङ दायो उदालगुरि जिल्लानि नैबे भेरगाव सारियालियाव आरो नुदों जे सारा आसामावनो दिनै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दैदेननायाव खुद्रिसारनाय हाबाफारि बिथांमोना लादों आरो बेखायनो जायफोरा दिनै पिआइएल खालामदोंमोन बिटिआर एकर्डनि बेरेखायै बिथांमोना पिआइएल खालामदोंमोन गिबियावनो सानसुमा खुंगुर बसुमतारी जनकलाल बसुमतारी खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथांमोना ज' जानानै बे पिआइएलखौ खालामदोंमोन आरो दिनै बिथांमोननि दायो मुसुखाखौ सावनो थाखाय खुद्रिसारनानै गोख्रों हाबाफारि लादों बेल' नङा दिनै सारा आसामावनो दिनै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बानजायनायाव दिनै बे खुद्रिसारनाय एबा मुसुखा सावनाय बे हाबाफारिखौ लादों बिथांमोना दा थोंजोङै नैबे समाव बे हाबाफारिखौ मानि थाखाय बानजायनाय जादों बेखौ आं मिथिनो नाजागोन दिनैयाव दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि मानोना दैदेनगिरि दङ भेरगाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोननिफ्राय दान्दिसे समनि उनाव दोंगोन बिथांमोना नैबे हाबाफारिखौ दिनै मानि थाखाय बेबायदि मुगैथाव हाबाफारिखौ मानो लानो गोनां जाखो बिनि थाखायबो दान्दिसे समाव माने बिथांमोननिफ्राय बुजिनो नाजागोन। जनकलाल बसुमतारी दिननाथ बसुमतारी बिथांमोना जिहेतु हारि बेरेखा खामानि मावनो ओंखारदों आरो बिथांमोना जिहेतु बर'नि जे थामथि गोरोबथा बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना अग्राह्य खालामनानै जाय सुक्तिनि दारा बर' समाजाव दिनै मोनसे सान्थि गायसननो हादों ओनसोलाव सान्थि गायसननो हादों बे सुक्तिनि दारै जोंनि सिमाया सनितपुर बिश्वनाथ माने जोङो बांनो थांगासिनो दङ बे सुक्तिनि दारै दिनै बिटिआर ओनसोलनिफ्राय बायजोआव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरा दिनै माने अधिकार राजनितिक अधिकारखौ मोननो थांगासिनो दङ दा बे समाव बिथांमोना जा बिफाव लादों जा खामानि मावनो ओंखारदों महामान्य गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना बिटिआर सुक्तिखौ एगेन्स्ट खालामनानै बेरेखा खालामनानै बिथांमोना पिआइएल दाखिल खालामदों 17 तारिखै दा बेयाव जों बेखौनो बुंनो हायो बिथांमोननि जि बिफाव बियो जा सम आरो थासारियाव सोलायबोगासिनो दङ बिथांमोना साफा साफा खाबु फलान बेक्ति दा सानसुमा खुंगुर बसुमतारीया सासे जाबायदि बेक्ति बेखौ जोङो बुंनो गोनां खोथा गैया बिथाङा सासे बर' सोमावसारनायजों जड़ित थाबोनाय सासे बेक्तिमोन दिनैनि तारिखआव बर' सोमावसारनाया मा दिगजों थांगासिनो दङ बेखौ बिथाङा मोजाङै मिथिगौ माने मोनसेल' बाथ्राया जाबाय बिथाङा राजनिति भाबै जिहेतु हांगार क्षमता लोभी मानसि दा बेखायनो बिथांमोना बे राजनिति गादियाव थायाब्ला एसेबो माने सान्थियाव थानो हाया बेखौल' बिथांमोना माने गोसोआव माने खुद्रिनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदों दा बे सुक्तिनि दारै जोंनि बड'लेण्ड सोरजिनायनि जि लामा बेयो माने खाथिसिन सफैबाय होननानै जों बुंनो हायो बिथांमोननि दैदेननायाव बिएसि जादोंमोन बिएसिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि फाउन्डेसना जादों जों बेखौ बयबो एक्सेप्ट खालामदों 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिहेतु बिटिसि सुक्ति जाबाय चन्दन खाम्फा बिथांमोननि दैदेननायाव बर' रायजोनि दैदेननायाव एबसुनि मददजों बे सुक्तिखौबो बर' रायजो राजाफोरा गनायबोदों मोनसेल' सम आरो थासारिजों जिहेतु बड'लेण्ड सोरजिनायनि भारत सरकार पलिसि गैयाब्ला इनफ्रास्ट्राक्चार दाफुंनो थाखाय जिहेतु जोंनो बेफोरबायदि सुक्तिनि प्रयोजन जादोंब्ला जों बेखौ मानो गनायथि होआ जानो हागौ बेनिखायनो जोङो बर' रायजो राजाया बिथांमोननि संग्रामखौ जोङो गनायथि होबोदों आरो बेबायदिनो एबसुनि दैदेननाय एनडिएफबिनि गोलाव समनि जि दाबि माने सुभारेन्टिनि दाबिमोन नाथाय बिथांमोना मोनसे समाव आलादा रायजो बर' एबसुनि सोमावसारनायावनो फिन बर' रायजो राजा लुगैनाय बायदि आलादा सोमावसारनायावनो फिन बिथांमोना खौसे जाफैनो हादों 2013 मायथाइयाव दा बेबायदिनो गोलाव समनि संग्रामनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति मोननो थांदों बे सुक्तिनि गेजेरजों सिमाया लावनो थांगासिनो दङ बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि समस्तिया 40तानिफ्राय 60 जानो थांगासिनो दङ बे सुक्तिनि दारै जोङो गोबां माने सोलोंथाइ फसंथाननिफ्राय लानानै बे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जोंनो 1500 कौटि पेकेज जोंनो मोननो हादों गोबां मोजां फसंथान गोबां जोंनो पेकेजफोर जोङो डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा
हायाखै बेफोर माने सुक्तिजों बर' रायजोआ लाब जानो थांगासिनो दङ बेफोर सुक्तिजों सोरबा साफा सानै माने लिडार्सफोरा दिनै बन्सित जानायनि थाखाय दिनै बर' रायजो राजाखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो थाखाय बे खामानिखौ बिथांमोना मावदों दा बेखायनो एबसुआ नोजोर होबोबाय थादों बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय सोरबा खाम्फा सोरबा हाग्रामा सोरबा माने सानसुमा खुंगुर बसुमतारी जनकला दिननाथ बसुमतारी बिथांमोननो थाखाय दायित्व होनानै दोनाखै दा बेखायनो जों एबसुनिफ्राय गोख्रों बुंदों जे जोङो सम लादों दा बे भारत सरकारा कमिटमेन्ट होदों अमित शाहआ गुवाहाटियाव फैनानै बुंदों जे 2 बोसोरनि गेजेराव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोम दफाखौ जोङो मावफुंजोबनाय जागोन आरो बेबायदि खोथा होनाय बायदिनो दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा जोंखौ बारम्बार बुंगासिनो दङ जे नोंथांमोननि जे बाउन्डारि एक्सटेनसननि खामानि आशिष भुटाननि दैदेननायाव बेयो सोलिगासिनो दङ दा बेखायनो बे माने थासारियाव बिथांमोना जे बिफाव लादों बेयो जाबाय सम्पुर्ण भाबे राजनिति माने साइडखौ नायनानै बिथाङा पावार हांग्रि बिथांमोना पावार हांग्रि व्यक्ति आरो जायफोरा बिथांमोना दिनै साहित्य सभानि बिबान लानानै सोरबा राइटार एकाडेमि बिबान लानानै बिथांमोना थांनाय समफोरावहा जेब्ला हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना बड'लेण्ड जाया होननानै 40-50 बोसोर आन्दोलन खालामना खाम गैया होननानै एबसुआ गोलोमदै बोहैहोदोंमोन एनडिबिनि रायजो राजाया एनडिबिनि फिसाफोरा रेल लामा राजा लामा जथिदोंमोन हांगार स्ट्राइक खालामदोंमोन बे समाव थाथा खालामनानै जोंखौ बुंदोंमोन जे बर' रायजो मोना बे समावहा बैफोर दिननाथ बसुमतारी राजेन बसुमतारी बिथांमोन बायदि सकल इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बहा हाबसोखोमानानै दङमोन